नै लोगोफोर आंना लोगोफोरा बाथौ मिथिङाव फैदों नोलोबारियाव आं बायदि गोजा मोखां गुवार गुवार गासिबो नै बिराद मोजां मोजांखा नोलोबारि हाथाय जायो बेयाव नै ओरैबो सासे दं बियो बयनिसाय फिसालायबावसो नै बखालि ओइ आब'आ रङियानि मालाय बे गोलाव नै आब'आ गिदिर गिदिरनो क'क्राझारनि बै सासेया आरो माबानि मा होनोमोनलाय गगामुगनि गासिबो एखे गोजा नै मानसिफ्रा नै मिटिं जानाय जायगाखौ मोनफैबायानो लोगोफोर जोङो दायो जोङो गेट मोनफैबाय सिङाव हाबहैनानै खोनासंनायनोसै जोङो मिटिंखौ सिङाव आरज मेथाइ बादायलायनाय जागासिनो थ'दो बिदिबा जोङो सिङाव हाबहैनोसै लोगोफोर आरज मेथाइ बादायलायनायाव खोनासंलांबाय थादो लोगोफोर आरज मेथाइ बादायलायनायखौ बोराइ बाथौ सोरजिगिरिनो दिन्थिहरदो अननानै जोंनो आफा सोरांनि लामा दिन्थिहरदो अननानै मिटिंसालिनि ओंखाम जाग्रा जायगायाव जोङो ओंखाम जानो हाबफैबाय लोगोफोर नै बयबो जागासिनो बेयाव ओंखाम आरो जोङो उनाव जासिगोन बिसोर जाखांबाथाय बिदिबा आंनि भिडिअखौ नायलांबाय थादों आङो दायो बाथौ मन्दिराव फैदों दिनै मिटिं जादों आरो मैयानिफ्राय ओमफ्राय नै गासिबो ओंखाम जानो जिरायजोब्बाय मानसिफ्रा ini mana berat susah oncom जानो अमा बेदरजों नै इसोरजों गामिनि आरो नै मालाय जारौआ नै लोगोफोर बेखौ बिराद मोजां नुदों दा मोनाबिलिनि आर'जआव बेखौ आलारि बाथिखौ फोजोंगोन आरो बेयो मोनफ्रोमबो गनाव माने मोनसे मोनसे आखर लिरजोबनाय गोजा आरो बाथि फोजोंबाथाय बिराद मोजां नुगोन माबायदि मोनदों आङो बेफोरखौ नायलांबाय थादों माबायदि नुयो बेखौ मोनाबिलिनि आर'जसिम नै मोनाबिलिनि आर'जआ जागायसिगोनानो लोगोफोर आरो बेखौ मोनफ्रोमबो माने साफ्रोमखौबो मोनसे मोनसे बे बाथिखौ सुखांनो होदों आरो माने जाहाथे बुहुमाव गासिबो बाथौ धोरोमा गोसारथों आरो स्राङैनो अरायबो जोंथि गोजों जोंबाय थाथों होननानै बयखौबो माने बेयाव आर'ज बाथिखौ फोजोंनो थाखाय खावलायबाय आंबो फोजोंबाय लोगोफोर बेयाव गंनै आंनि भिडिअखौ नायलांबाय थानो लोगोफोर जोबजासिम
सेरजा सिफुं गंगनानि देंखोजों आखायाव बिबार लाना खुलुमहरो जों नुजाफै आफानो गोथार मंगलबारनि गोथार बुब्लिनि बे खेराइसालिया जय बोराइ बाथौनि जय बोराइ बाथौनि जय बुहुमाव गोजोन बार बारनायनि जय बुहुमाव गाले गोजोन बार बारनायनि जय बोराइ बाथौनि जय बोराइ बाथौनि गोजोन रायजोफोर संसारनि बे खोमसि दौलेङा दाखोलै जोंनि जिउमाखौ सिजौ गुदियाव नोंखौनो नेनानै दङ जों आरज गाबनानै नाजावदो बोर सास्रिदो जोंखौ अननानै आंनि भिडिअखौ माबायदि नुदों लोगोफोर बयबो कमेन्ट बक्सआव खोन्थाहरलायदो आरो आंनि बाथि सावनानै बिबार बेसाद बावनानै